हेलो गाइस मोननै दिनैनि ओंख्रिया जोंना मा जागोन ओरै खागासिनो आं नोंथांमोननो देखायगोन दिनैनि जोंनि ओंख्रिया माबा जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै मैगं खाबाय नै नैबेलाय मैगं खादों बेखौ होनो उसुमै होनो जों उसुमै बेलाय उसुमैजों ना गोरानजों झाला बादि बानायनानै जानो नागिरदों दिनै ओंख्रिया एसे गगा मोननाय माबा माबिफ्रा गारामाफ्रा स्रां जानायनि बेखौ होनो उसुमै बिलाइ उसुमैया मोननै रोखोम दं मोनसे उसुमै राजा मोनसे उसुमै दिसि बेलाय उसुमै बिबार दङ नै मैगं बायना जानो हाला बेबायदिखौनो कालेक्सन खालामलाबायबा उफाय गैला ओइलाय माथो हनै मेरला दं हरै ओइलाय हरै जिङाव साफा साफाथार ओइलाय बै जिंथिंजाय बैथिं बोरमा दं न' खाथिनि खारबाय गाबलागासिनो सुखा बुखानो फै फै दा मा खालामखा गिना खालामबाय आरो बैयाव न'नि दङ जोंनि न'नि बैयाव बेजों खारलांनो नागिरदोंमोन बैयाव दङ जोंना न'निया जाथारसै बोथिसे जाथारसै मैगं खानाया जोंना इलाय नैबे सेराव दंबावोथ' नै इलाय नैबे सेरथिं मोजां मोजां दंथारो नै नों बाल्थिं फिसा लानानै लाबोलाय सुनानै आंनि मैगंखौ दोनहरनो लाय मा बार बाल्थिङा गावनो बेरायाव दोननो थिनलायबाय बेरायाव दोनबाय फिसाजोआ माथो जाखो बेखौ बाय निहिराव लाबो फैयो नामा माबारलाय जानोसै नै बोथिसे जानोसै माबाबो खादों माथो खानसिंसाखौबो खादों खांसिंसा उसुमै बरिया जाखासिगोनलै होमबालाय दिनै झालाया मस्ला बिदैया बे माबाया होजाया फिथाइया होजाया बे थास'आबो होजायोदां गोरलैया हो मोनफा मोननै होजाया होमबा बे लेवा बेन्दों बिजौखौबो होजायोथ' गोरलै गोरलैखौ मस्ला बिदै फुदुंनायाव बेले बेले सिङाव बेले बेले गोरलै मोजांथार हनै साफा साफाथार खिफि बेन्दों होदेरबाय सायाव बेलाय बिफाङा खिफि बेन्दों होनो बेखौ जों बेयाव दङ खिफि बेन्दोंखौबो होबोनोसै इलाय खागासिनो झाला फुदुंनायाव खिफि बेन्दोंखौबो होजायो बे नङा दालाय नैबेलाय नै बे बिलाइया बेलाय सिंना साल बिलाइ बोखारदो नोरसिं बिलाइबो खाना लाबाय नैबेनि बिफाङा बेनिखौ खानानै लाबाय गोरलै गोरलैखौ आरो बैथिं दंबावो माबा माबि बेन्दों नागिरलाहैबावो बैथिंजाय मा बेलाय खिफि बेन्दों मोनबावबाय बाहायबो आरोबाव बोथिसे जानोसै नै बोथिसे माबा नांगौथ' एसे बाल्थिंसे जाहां जाबाय मेरला दंलाबायथ' ओरै नोंनि खिथुथिंबो मैगं नागिरदों ओमफ्राय नोंस्रालाय माथो संखो बोरो नै दाउआ दैनानै दोनखाबाय ओमफ्राय नै बे कफि आलु लाब्रा मालाय गोथावथार जोंहा हाग्रा गराय गांसो जानोसै जोंहा ओमफ्राय गराय गांसो नोंसिना बानलु बिदैबावसो दा लोंहैगोन ना फैदो दे नागिरै मालाय गरसिया मेरलाथार नै बिसिना हाट खावनांसिगोनलै खादो फाजा जानो बाल्थिं लाबोखाबायना गोजा साइसथार नै हाट खावफैनांगोन दाहाय र' बैयाव दंथ' गोरलै दंथ' बैलाय नै बेलाय गोरलै बेलाय बे खादो बाल्थिंसे जाथारसै मैगङा मोनबाय गोराबाबो सायफैबाय एबाराव लाना फैनानै सुनानै नै ना गोराना बासिबाय
खुथ्रा गोनां गथ' जानांगौ ना गोथांखौ देयो नामा देयाबालाय माथो मोजां मोजां बासिबाय नै थख'नो होख्लायबाय फुरा बिदै फुदुंबाय नै दासो गोदौहांनो नागिरदों होजोब्बाय गासिबो खोबहाबना दोनसै